गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंसोरनि सिगाङाव फंनैसो बर' हारिनि फारसे बाथ्रा बुंनो होननानै आवगायबोबाय। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। अब्ला फैदो मेन बाथ्रायाव। जों बुङो बर' हारि खौसे जा खौसे जा। बर' हारिखौ गेरेमसा महर दानायाव बाहागो ला। दिनै बर' हारिया बेसेबां जौगाखो? बर' हारिया बेसेबां गुबुन हारिजों अनसायजायो, बेसेबां मान सनमान होजायो, बेसेबां सै सै खालामजायो, बेफोरनि फारसे साननांगोन। जोंनि गोबां बर' लिडारफ्रा, गासिबो नङाब्लाबो खायसे खायसे बर' लिडारफ्रा, आं बुंदों बर' हारिनि थैनि लैथोआव दिङा जावै जावै जेब्ला लैथो रुबुं मोनो, बै लैथो रुबुंनिफ्राय गोजावनानै थानाय, बै लैथोआव गोजावनानै थानाय बर' हारिखौ लैथो रुबुंनिफ्राय नाहरबाय थायो। दिनै लैथो रुबुंनिफ्राय नायहरबाय थानानै मा जानो? दिनै साननो गोनां बाथ्रा। जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों बेसेबां अनसायजायो, बेसेबां मान सनमान होजायो, बेसेबां जोंखौ अनो, बेफोरनि फारसे जों साननो गोनां। जोंनि गोबां बर' हारिनि गोबां लिडार, गेदेर गेदेर सुबुंफ्रा गुबुन हारिजों गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ। बाट उनफारसे साननानै नायोब्ला जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों सैमा अमाफोर बायदि खालामजागासिनो दङ। मेन बाथ्राखौ थारला बुंनोसै आं दिनै। जोंनि बर' हारियाव दिनैसिम हाथियार लानानै सोमावसारनाय आफादफ्रा सरखारजों एबा सोरखारजों गोरोबथा खालामै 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 NDFB निफ्राय जोबथामोन। दिनै गोदान आफाद उजिबावबाय एबा जोनोम मोनबावबाय। बे आफादखौ दिनै बे आफादनि आफादगिरिखौ जायनो हमना होयो बिनो 10 लाख बान्था होगोन होननानै फोसावगासिनो दङ। निउस मिडियाफोराव फोसावनानै होबाय दङ। दिनै जोंनि बर' हारियाल' मानो दिनै 10 लाख रांजों हमजानायनि निउसाव होजाखो? बेफोरनि फारसे मा जोंनि बर' लिडारफ्रा साननो रोंला नामा? बेफोरनि समाधान ओंखाराखै नामा? दिनै जों बुङोब्ला दाय जागोन। दिनै जों बुङोब्ला सोरनिबा फारसे जानानै बाथ्रा बुंदों होननानैसो जोंखौ बुंगोन। जोंनि बर' हारियाव गिदिर गोलाव सोर गैया? साबैसे गैया? आरो साबैसे नांबावगौ जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो? गुबुन हारिनि हाथियार दैबायग्राफ्रा मबाइलाव रायलाय हरलायबावो। बाट बिसोरखौ मानो हमाखै? बिसोरबोथ' हारिनि थाखायनो नांगासिनो दङ। जोंनियाबो हारिनि थाखायनो नांगासिनो दङ। बेफोरखौ मानो साना? जोंनि बर' लिडारफ्रा मानो सानाखै? दिनै गाव गावनि उदैनि थाखायल' सानो, गाव गावनि पार्सनेलनि थाखायल' सानो। बुंब्ला दाय जागोन। दानो आं बुंब्ला दाय जागोन, दुखु मोनगोन। जोंनि बर' हारियावबो गोबां गिदिर गिदिर जानानै थांदों फैदों। बाट हारिनि फारसे गैया। हारिखौ अलखदनिफ्राय दैखांनो नाजाबोबाय थानाय मानगोनां जोंनि दा थैजासिम जेलाव थानांनाय रन्जन दैमारि सारखौ दिनै बख'नायनि राहायाबो दासिमबो ओंखाराखै। दिनै खुगायावल' बुङो, ससियेल मिडियायावल' बुङो दिहुननायनि राहा लागासिनो दङ होननानै। बाट जोंनि बर' हारियाथ' सैमा अमाफोरबायदि बुथार जागासिनो दङ। बाट गुबुन हारिनिया मबाइलाव रायलाय ओरै जानांगौमोन, टेन जानांगौमोन, हेन टेन
बेफोरबायदि नङा, बेफोरबायदि माव, बेफोरबायदि बुंहरलायनो हायो। अब्ला जोंनि बर' हारिया मा सैमा अमाफोरबायदि बाहायजायाखै होमबा? आं माखौथो बुंदों? बर' हारिनि थैनि लैथोआव दिङा जावै जावै लैथो रुगुं मोननानै लैथो रुगुंनिफ्राय बे लैथोआव गोजावनानै थानाय बर' हारिखौ नायहरबाय दङ। मानोना बे लैथो रुगुं मोनबाय, बा लैथो रुगुं मोनि बर' हारिखौ बै लैथो रुगुं मोनहोनो नाजायाखै। मानो? जोंनि बर' हारिनि गोबां आफादफोर दङ, गोबां आफादफोर दङ। मा आफादा राजखान्थि हान्जाजों लोब्बा गैया? गासिबो दङ। बबेबा मोनसे आफादा राजखान्थिजों लोब्बा गैयै दंबावो नामा दासिम? गैया। बाट राजखान्थिजों लोब्बा थानानैब्लाबो मानो बर' हारिया बेफोरबायदि जागासिनो दङ? दिनै गोबाङानो बुङो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव सोरखौ थांनो होदों? सोर थांनो होदों? जायनो थांदों बेयो थैनांदों। बेफोरबायदि फेसबुकफोराव कमेन्ट नुनो मोनो। बाट बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो नोंसोरो? बर' हारि खौसे जा, बर' हारि खौसे जा। बाट जोंनि बर' हारिया मायाव खौसे दंबावो दासिम? आरो उनावथ' मा जालांबावगोन? दिनै आं बुङोब्ला सोरबाया बुंगोन बबेनि लेक्सारार फैलायखो, बबेनि बे अरं बरं बखिदों होननानै बुंलायगोन। जोंहा हारिनि सेन्टिमेन्ट दङ, जों हारिनि सेन्टिमेन्ट गैयाब्ला बेफोर बाथ्राखौ बुंनाय नङामोन। अनलि हारिनि फारसे सानालासिनो मानसि हिसाबैल' थांना थानो लुबैगौमोन। बाट जोंहा हारिनि फारसे साननाय दङ। दिनै जों हाथियार लानानै आन्दलन खालामाखै मालाय मा जानो? दिनै जों बबेबा आफादनि आफादगिरि जायाखै मालाय मा जानो? जोंहाबो बुंनायनि मोन्थाय दङ। जोंनि साननायखौ जोंबो फोरमायदों। बेफोर बाथ्राखौ साननानै नाय। जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों गोरोब खामानि मावबोदों। गिदिर गिदिर गोलावफ्रा गुबुन हारिजों आखाइ हमनानै खामानि मावगासिनो दङ। बाट साइड फारसे जोंनि बर' हारिखौनो सैमा अमाफोरबायदि बाहायगासिनो दङ। बेफोरनि फारसे मा साननो सम गैला? साननो सम गैला। जों दिनै गेदेर गेदेर बाथ्रा बुंगोन, नाथाय जोंहा मावनायनि गोहो गैया। बाट नोंसोरो मावनायनि गोहो गोनांफ्रा मानो दिनै मावाखै? जोंनि बर' हारिया खौसे गैया। माबोरै खौसे जानो? दिनै मोनसे आफादा बबेबा राजखान्थि हान्जाजों लोब्बा थानानै बर' हारिखौ जौगाहोनो सानोब्लाबो, बाट मोनसे आफादनियानो, आं गुबुन गुबुन आफादखौ बुंला, मोनसे आफादनियानो मोननै मोनथाम राजखान्थि हान्जाजों लोब्बा थानानै एबा गावस्रानानै नोंबा नों आंबा आं, अब्ला बोरै खौसे मावनो? बर' हारिखौ बोरै जौगाहोनो? दिनै बबेबा मोनसे थुनलाइयारि आफादानो जा, फरायसा आफादानो जा, बबेबा मोनसे जेरै ससियेल मिडियायाव ओंखारनाय जोंनि बर'फोरनि निउस पर्टेलफोरा, आं मुंखौ थांखिला, दिनै बबेबा मोनसे गामि ओनसोलनि आफाद एबा रायजो राजा, बबेयाव खौसे दंबावो? बेबा बेनि बेबा बेनि गोरोन्थिखौ दिन्थिगोन, बेबा बेनि गोरोन्थिखौ दिन्थिगोन। बाट खौसेनि बाथ्राखौनो बुङा। दिनै बेफोरबायदि जुजिलायगासिनो दङ जोंनि बर' हारियाव। दिनै बुंब्ला दायसो जायो। दिनै सोरनिबा गोरोन्थिखौ आं दिनै दानो बुंगोन, सोरबाया बुंगोन आमुखानि जानानै बुंदों। बेफोरबायदि बुंलायबाय थानानै जानाय नङा। आं बेखायनो आखाइ खबजोबै खावलायो, जोंनि गोबां बर' लिडारफ्रा मानो बर' हारिखौ गोजोनै लाबोआखै? मानो गोजोन सुक्ति दाबो मोजाङै खालामनानै होआखै? रायजोनि एबा बर' हारिनि साननाय बायदियै, गावनि गोसो बायदियै खालामगासिनो दङ। जोङो बर' हारिया बेसेबां जौगाखो? बाट दिनै बेसेबां जौगाखो बेखौ जों नुनानैनो मोनबाय। आं बाराखौ बुंला। जोंनि बर' लिडारफ्रा
जोंनि बर' हारिनि जौगानायखौ मोजाङै मोजां हाबा मावलांगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायो। सारमोन, मेडाममोन, जोंनि बर' हारियाव गोबां गिदिर गोलाव दङ।